खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 जुलाइ 2025 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां खामानि मावनानै होनोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै हेफाजाबखौ मोननो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो दिनै गोब्राब जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव दिनै मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव दिनै गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा सोमजिनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। बयजोंबो गोरोबनो दिनै गोब्राब जागोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथां आरो गोग्गो साननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ समाजाव मान मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ बहाबा हान्थिनो आरो दावबायनो खाबु मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोआव दिनै गोथां आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोथां आरो गोग्गो साननो हानाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गोबां जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ गोसोनि साननायफोरा देबर नांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख च दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया
गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।